28 एप्रिलनि फुंबिलिनि केके लाइभ बड' रादाबनिफ्राय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरग्रोनाय थाबाय। अन्नानै सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादोनि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ आसाम रायजोआव जोंनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैगोन आरो गोबांथार क'क्राझारनि केन्सार हस्पिटालजों लोगोसे 9था केन्सार हस्पिटालफोरखौ बेखेवनानै होलांगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो बेजों लोगोसे गोबां संस्थानफोरखौ बेखेवनानै होलांगोन होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' रावैनो अनलाइन ट्रेन्सलेसन एबा राव सोलायनाय डिक्सनारिखौ मावफुंनो हानाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखौहाय जोंनि आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बिमायनि गोजोननाय मोननाय फोरमायदों। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला रामनाथ गबिना बेखौ बेखेवनानै होलांबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे जाफुंसार जानाया जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आसाम रायजोनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा बिथाङा बाक्सा जिल्लानि मुसलपुराव बाथौ कमप्लेक्सआवहाय मोनसे गेवलां मेल खुंनानैहाय गोबां गेलेग्रा टीमफोरनो गेलेग्रा मुवाफोर आरो बेसादफोरखौ राननानै होदों। बेयो जोंनि बिटिआर ओनसोलनि मोनसे जौगानाय आरो मोनसे गाहाम एनकारेजमेन्ट होननानै जोङो बयबो मिथिनो मोननाय जायो। मैया जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों गासै रायजोनि चिफ मिनिस्टारफोरजों मोनसे सावरायलायनाय जायो। बेयावहाय गुबैयैहाय कभिडखौ लानानै सावरायनाय जादोंमोन। गासैबो कभिडजों मोजाङै दावहा नांनायनि थाखाय बिथाङा बयखौबो साबायखर बावहरो आरो बेयावहाय सावरायनाय जादोंमोन डिजेल आरो पेट्रलनि दामा बारायनायनि जाहोनाव खमायनो थाखाय। बेयावहायनो नरेन्द्र मदि बिथाङा फोरमायोदि गासैबो रायजोआवहाय GSTफोरखौ खमायनांगौ होननानै बिथाङा फोरमायदों। जोङो सन्देह खालामनो हायोदि बेजों लोगोसे गासै रायजोआव डिजेल आरो पेट्रलनि दामा खमायगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। 27 एप्रिलाव दीन दयाल बिथांखिनि गेजेरजों उदालगुरि गार' बस्तियावहाय गामिनि सुबुंफोरा बिमायनो गोजोननाय मोननाय फोरमायदों। ट्रेन्सफर्मारखौ फुजा खालामनानै बेखेवनानै होबाय डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया। 75 बोसोरनि उदांस्रिनि उनावहाय बिथांमोनहा सोरां मोननायनि उनावहाय मोब्लिब मोननायनि उनावहाय बिमायनो गोजोननाय मोननाय फोरमायदों होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दा बिथांमोनहा बिमायनो गोजोननाय मोननाय फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोनदों। बिथांमोनहा मबाइल चार्ज होनाय आरो गथ' गथाय गासै फरायनायाव जौगानो हासिगोन आरो गासैबो न'आवनो गासैबो खौरांफोरखौ मोनसिगोन आरो मोजां टिभि आरो मोजां निउसफोरखौ बिथांमोनहा दिनैनिफ्राय नुनो मोनसिगोन होननानै बे जायगानि सुबुंफोरा बिमायनो गोजोननाय मोननाय फोरमायदों। दासो बिथांमोनहा 75 इयार्सनि उनावसो 75 बोसोरनि उनावसो बिथांमोनहा उदांस्रि मोननाय बायदि मोनदों होननानै बिथांमोननि फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बायहाथानि मुक्तारपुरनि सन्जीब शर्माखौहाय आलफानि संगालि हिसाबैहाय दैथायहरदोंमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सासे आर्मि अफिसार आरो सासे पुलिस अफिसारा आर्मिफोरा बेयाव थायो, बोरै थायो, मा जायो, मा लोङो, बबेनिफ्राय फैयो, माब्रै अस्त्र बाहायो, गासै थं बिथंखौ दैथायहरनांगौमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे सासे पुलिस अफिसारनि मुंखौ पार्थ सार्थि महन्त होननानै मिथिनो मोननाय जादों आरो आर्मि अफिसारनि मुंखौहाय धनुमनि सयकिया होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिथांमोनहा खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोनखौ दाय जाबसिननायसो, बियो नंखाय फोसावनायसो होननानै बिथांमोननि फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बिस्मिता गगैया दिनै नरेन्द्र मदिनि फैनायावहाय कंग्रेस नागारनानै BJPआव जयेन जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिस्मिता गगैया कंग्रेसनिफ्राय खेबथाम देरहानानै सासे मन्थ्रि जाखानाय केन्डिडेट। बिनि फैनाया कंग्रेस आसाम कंग्रेसनि थाखाय मोनसे जोबोद खहा होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा कंग्रेसनिफ्राय कंग्रेस नागारनानै गोबां सुबुंफोरा BJP आरो बेबायदिनो तृणमूल कंग्रेसाव थांनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। दा जोंनि आसामाव BJP हानजाया आरो BJP दोलोआ स्ट्रंनिफ्राय स्ट्रं जाबोगासिनो दङ बेखौ जोङो नुनो मोनो आरो कंग्रेस हानजाया लोरबांनिफ्राय लोरबां जाबोनायखौ जोङो नुनो मोननाय जायो। मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मोनसे खौरां मेल खुंनानै बेबायदि बुंदों दि गुवाहाटीनि गासै मिउनिसिपेल कर्परेसन वार्डआव देरहानाय गासै सुबुंफोरखौ बिथाङा गोजोननाय मोननाय फोरमायदों आरो गासै वार्डआवहाय
खामानि मावनो थाखाय 600 कौटि रां पेकेज होनाय जागोन होननानै बिथाङा फोसावनाय जादों आरो 3 दाननि गेजेरावहायनो गासै मोनसे वार्डआवनो 10 कौटि हिसाबै बिथांमोननो जौगानायनि लामा आरो साफा खालामनांगौ होननानै बिथाङा आरो जौगानाय खामानिखौ मावनांगौ होननानै बिथाङा फोसावनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बियो गुवाहाटी सिटिनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। महाराष्ट्रनि नागपुराव सासे इन्जिनियार फरायसाया गावनि मोजां मोननाय सिख्लाखौहाय गावनि 2 लोगोफोरखौ लानानै गें रेप खालामदों। उनावहाय बे सिख्लाया थानायाव थांनानै केस हैनाय जादों। उनावहाय 3खौबो एरेस्ट खालामनानै पुलिसफ्रा लांनाय जादों आरो दा जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। महाराष्ट्रनि यवतमाळ जिल्लायावहाय तन्त्र मन्त्र खालामग्रा बिफाया गावनि 18 बोसोरनि फिसाजोखौहाय गोबां धन मोननो लुबैनानै आरो गोबां सम्पति मोननो लुबैनानै गावनि फिसाजोखौनो मोदायनो बुलि बावनो थाखाय हाखर जावखाबायमोन। बेखौ उनावहाय मिथिनानै न'खरनि मानसिफोरा पुलिसनि खिन्थाहरदों आरो गावनि 8 जन लोगोफोरखौ लानानै गोथाङैनो फबनो आरो गोबां रां मोनगोन आरो गोबां सना रुफा मोनगोन होननानै बिथाङा बुलि बावनो नागिरदोंमोन। दा 8 साजों लोगोसे बे तन्त्र मन्त्र खालामग्रा बिफाखौबो जेलाव दैथायहरनाय जाबाय होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। सावस्रि बिफाननि फोसावनाय बायदिब्ला थांनाय मंगलबाराव बेबायदि फोसावदों, गासै बिजिरनायजों लोगोसे 5 बोसोरनिफ्राय लानानै गासै 12 बोसोरसिम गथ'फोरखौबो कभिडनि भेक्सिन होनाय जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बियो मोनसे कभिडजों दावहा नांनायनि मोनसे जुग होननानै बिथांमोनहा फोरमायदों। कभिडनि भेक्सिन होयोब्ला गासै गथ'फ्रा फ्रेशै थागोन आरो गोग्गो देहायै थागोन होननानै बिथांमोनहा फोसावनायखौ जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टारा गावनि गोदान सरकारावहाय गुबुन हादरनिफ्राय दावबायजेननायखौहाय जागायजेनबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिथाङा सौदि आरबनिफ्राय गावनि गुबुन हादरावहाय जात्रा खालामनाय आरो दावबायनायखौ जागायजेनबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला शाहबाज शरीफ प्राइम मिनिस्टार बिथाङा 28 एप्रिलनिफ्राय लानानै 30 एप्रिलसिम सौदि आरबावनो थागोन आरो गावनि हादरनि आरो सौदि आरबनि जौगानायनि हाबाफारिखौ सावरायगोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय गासैनिबोसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।